बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान फालिदों। चिरां जिल्ला आरो खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफादा जुथायै दिनै चिरां जिल्लानि खुंग्रिंआव बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सानखौ फालिनाय जायो। हाबाफारि बायदियै फुंनि समाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोनायनि उनाव मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनानै मुंख्लंफोरनो मान बावो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नगेन्द्र नार्जारिया फोरमायोदि अनलाराम आरो शिबमोनहा पुलिसनि आखायाव मुंख्लं जाजेनो आरो गुबुन गुबुन जिल्लायाव गासै सा 16 सुबुंफोरा राव हांखो आरो थुनलाइनि सोमावसारनायाव गावसोरनि आगोमा जिउखौ खोमानांदोंमोन। बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान 1974 मायथाइनिफ्राय जोंनि माखासे बर' राव थुनलाइखौ मोजां मोनग्रा बर' सुबुङा रावनि जि सोमावसारनाय बे सोमावसारनायाव गिबि अमलाराम आरो शिबराम बिथांमोनहा पुलिसनि आखायाव जिउ गोमानांदोंमोन। बेजों लोगोसे गासै जोंनि गुबुन गुबुन जिल्लाफोर गासै 16 साया बे राव आरो थुनलाइनि सोमावसारनायाव हांखोनि सोमावसारनायाव पुलिसनि आखायाव जिउ गारनांदोंमोन। बे बिथांमोननि जि जिउमा आरो बिथांमोननि जि अबदान बे अबदानखौ गोथाङै लाखिनो थाखाय आरो बिथांमोननि जि मावनायनि बिहोमा बेखौ अरायसम बर' सुबुङा जाहाथे जेब्लासिम बर'आ थांनानै थाबाय थागोन अब्लासिम बिसोरनि जिउ बाउसोमनायखौ जाहाथे गोसोखांबाय थायो। बेनि थाखायनो बर' थुनलाइ आफादा 1974 मायथाइनिफ्रायनो दिनैनि सानखौहाय 28 सेप्तेम्बरखौ मुंख्लं सान हिसाबै फोसावनाय जादों। आरो बे फोसावनाय बादियैनो मोनफ्रोमबो दिनैहाय आसामनि मोनफ्रोमबो जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जि जिल्ला आरो गुदि आफाद आरो मिरु आफाद दिनैहाय जेरावबो फालिदों। लोगोसे जोंनि माबायावल' नङा जेराव बर'फोर दं बेंगल आरो दिल्ली बेफोरबादियावबो दिनैहाय मुंख्लं सानखौ फालिदों। आरो जेराव बर' दं बिसोरनो दिनैहाय बे मुंख्लं सानखौ फालिदों। फालिनायनि गुबै थांखिखौ जोङो मिथिखागौ जे मुंख्लंआ जोंनो मा होयो होननानै बुङोबा मुंख्लंआ जोंनो जेब्लायबो थुलुंगा होबाय थायो। आरो बिसोरनि जि थुलुंगा होनाय बे थुलुंगा होनायानो जोंखौ गोजौ जांख्लायाव दावखोनायनि मोनसे लामाखौ बेखेवनानै होयो। दिनैसिम बर' रावनि बर' बिजोंनि मा जेंनाया समाधान जाखो? बर' रावनि जि जेंना बर' रावनि जि जोंनि बर' थुनलाइ आफादनिफ्राय जि बिख'बोनाय बे बिख'बोनाया दिनै फारि फ्राय जाजोबनायनि लामायावनो। दिनै जोंनो नांगौमोन हांखोनि बाथ्रा। जोङो हांखोखौबो जुदिअ जों रमान हांखोखौ बिदोंब्लाबो नाथाय रमान हांखोखौ लायैनि जाहोना जाबाय जे आसाम गभर्नमेन्टआ रमान हांखोखौ होबायमोन। नाथाय अब्लाबो जोंनि जि देबनागरि हांखो बे जोबोद गोजौआव दावखोखाबायमोन। लेखाफ्रा जोबोद गोजौआव दावखोखाबायमोन आरो बेखौ जोङो देबनागरिखौनो बाहायनायनि थांखिखौ लाफिननाय जादों। लोगोसे दिनैहाय जों मोनफा स्टेप गुदि फरायसालिनिफ्राय एम इ स्कुलनिफ्राय हाइ स्कुलनिफ्राय कलेजनिफ्राय दिनैहाय इउनिभारसिटि बिसोरनि जि जोंनि राव थिसननायनि जि हाबाफारि बेफोरो दिनैहाय जाफुंबाय। आरो दिनैहाय जोङो मोनसे माबाखौ बिख'बाय थादोंमोन जे जोंनि बर' गथ'फ्रा हायार सेकेन्डारियाव गोबाङानो थालाङो। दा दिनै मानो थालाङो होनबा असमियाफ्रा गोबाङानो मोजाङै उथ्रिसारनो हायो। मानो जोङो खेबसेयैनो इंराजि रावजों लिरनो गोनां जायो। बे लिरनो गोनां जानायाव जोंनि बर' गथ'फ्रा थालांनांगौ जायो। नाथाय बेबो दाखालि बेयो केबिनेटआव पास जाबाय जे बर' रावा दा हायार सेकेन्डारिसिम बे जोंनि माबाया फरायनो मोनसिगोन आरो लिरनो सुबिदा मोनसिगोन। आरो दिनै मोनफ्रोमबो माबायावनो फारि दिनै APS IPS बिसोरबादियावबो दिनै बर' रावजोंनो इन्टारभिउ होनो मोननाय बेफोर जाबाय। आरो दिनैहाय इउनिभारसिटि लेभेलावबो जोंनि
बर' रावखौ जोङो थिसननानै लानो हाबाय आरो लोगोसेनो जों बिबोबाय थानाय सेपारेट डाइरेक्टरेट बेबो दिनै जाफुंनानै फैबाय आरो लोगोसे जोंनि इउनिभार्सिटियाव जि माखासे जोंनि बबेबा गोबां माबा इउनिभार्सिटियावनो नाजावाखैमोन आरो बेखौ दिनै फ्राय नाजावनायनि लामायाव दिल्लीफोर बादि माबायावबो जोंनि बर' रावखौ थिसननायनि राहा लागासिनो दं आरो बे हयथ' जाफुंगोन आरो बावैसोनो जाफुंगोन बेखौ मिजिंथिनो हायो आरो